दुवारकुसि नावखालिनि सोमदोन बर'नि बिसि मीना बर'आ थांनाय 25 मार्चनिफ्राय गोमाना दं। तामुलपुर जिल्लानि दुवारकुसि नावखालि गामिनि सोमदोन बर'नि अनजालि बिसि मीना बर'आ गोमाना दं। मिन्थिनो मोननाय बादिब्ला मीना बर'आ थांनाय 20 मार्चआव तामुलपुर कसुबारियाव खुंनाय गोरखिया फुजायाव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। गोरखिया फुजायाव थांनायनि उनाव नाग्रिजुलि खाथरबारि गामियाव बिबैनि न'आव आलासि जाहैदोंमोन। बिनि उनाव मीना बर'आ 25 मार्चखालि नाग्रिजुलि खाथरबारि गामिनि बिबैनि न'निफ्राय न'आव थांफिननो होनना ओंखारलांबोनाय मीना बर'आ दुवारकुसि नावखालि गामिनि फिसायनि न'आव दिनैसिम सौहैयाखै। बेराफारसेथिं मीना बर'नि फिसाय सोमदोन बर'आ बेंगालुराव खामानि मावनो थाहैनाया 6 दान जाबाय। न'निफ्राय ओंखारलांनाय समाव फिसाय सोमदोन बर'जों जेबो नांलाय खमलाय जायाखैमोन। अदेबानि बिसि मीना बर'आ तामुलपुर कसुबारियाव गोरखिया फोरबो जानो थांनो रां बिहरनाय बायदियै फिसाय सोमदोन बर'आ रां हरदोंमोन। बेनिखायनो गोमानाय मीना बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6000317586 नम्बराव नखरनिसिम खौरां हरनो थाखाय फिसाय सोमदोन बर'आ खावलायहरदों।